नाय बेसेबां गिदिर 10 थाखानि रुटिया नाय आला नायदो 10 थाखानि जेराव बेबायदि मोनजानाय नङा डाइरेक्ट लिरना होनो हाया खालि बे जाखाव रेस्टुरेन्टाव मोनजागोन रुटि 10 थाखानि एफा गिदिर बिथाङा नै साहा बानायदों जोंनाव बिथाङा बारे मोजां ओंख्रि गरम खालामदों लाब्रा दा नैबाव रुटि बानायसिगोन आङो बानायसै नै हमफैलाय बेखौ आं बानायनो रुटिखौ नैबे आलु परथानि जोब्बाय जोंना मस्लाया आलु परथाया मस्लाया आलुआनो जोब्बाय नै दिनै एसे बांसिन फैनांगौ आरो आलुनि Sahara Lodge. 10 थाखानि नायदो दै लोगोफोर बेसेबां गिदिर मोनो जोंनि माबा जाखाव रेस्टुरेन्टाव फाग्लासो बे ओंख्रिया बेसेबां एरबो खालामगोन फाग्ला बायदि गिदिर नुबाय जोंनियाव 10 थाखानि बेसेबां गिदिर नोंथांमोनलाय नोंथांमोन जाबाय जाबाय आं दानो देखायाना देखायगोन जेबो नङा देखायनो थाखाय आं देखायगोन र' लासै लासैनो देखायनो नाजागासिनो मानो होनोबा दा एसे लाजिदों साबस्क्राइबारबो गैया आरो सेंग्राफ्राबो सिख्लाफोरनिखौल' खालामो सिख्लाफ्राबो सेंग्राफोरनिखौ खालामो गोदानखौ सापर्ट खालामनो गोसो गैया नामाथाय अन्नानै खालामदो आरोबाव फै खिथाना लाफै कि आं नोंनि बे ओरैबायदि अब्लानो आं डिसकाउन्ट होनाय जागोन बेयाव जायनो फैयो आरो सेंग्राफोर सिख्लाफोर आदै मादै बाजै गासैबो आदाबो डिसकाउन्ट होनाय जागोन जायनो जाफैयो जायनो फैयो जोंनि बे जाखाव रेस्टुरेन्टनावल' फै मिस्टि जाना मिस्टि हा नै बे 10 थाखानि हरदो 10 थाखानि मिस्टि जानो नै मिस्टि बैराथियाव नै बेखौ दे बेखौ बैराथि खननानै जागोन मा सोर देखायनो मिस्टि जाना मिस्टि लोगोफोर काजु रेस्टुरेन्ट itu मोनसे नै जोंना जाखावा फाग्लासो नुबाय खेरेना बिथाङा गाननाय बबो बारे खेरेना मा खालामदों सोल गाननाय दा मोजां ना टाइम पास बिराद मोजां खालामनो हायोना बाव जाखावाव गोसोबायदि ना फैदो लोगोफोर नोंसोरबो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबारफोर दङ बेनो एसे डिसकाउन्ट होगोन आङो जाय जाफैयो अन्नानै आंनि बे गोदान चेनेलखौबो अन्नानै साबस्क्राइब खालाम मानो होनोबा सिख्लाफोरनिखौल' खालामनो नङा बिराद फाग्ला थायोना जोंनि जायगायाव जायो सिख्लाफोरनिखौबो बाब साबस्क्राइबार दसेनो खालामनो थाखाय हौवाफोरनिखौल' खालामनानै रावबो अन्नानै गावजों गाव एसे डेभेलप खालामनांगौब्रा गावजों गाव साहाया बै फार्स्ट दखान टिभिया बावनो सिख्लाफोरनि होनबाथाय बिराद थाब खालामो सेंग्राफ्राबो बिराद फाग्ला गोजा नै सेसासो गैया अन्नानै सापर्ट खालामलाय आंबा खालामो बयनिखौबो खालामो आंबा साबस्क्राइब अन्नानै आंनिखौबो खालामदो लोगोफोर आदा मोना नै माबा जानो फैदों साहा लोंनो नागिरदों बा दे